नै सोर आखाइ हालायफ्रा हाबाय माबा फेसबुक वाट्सएप बिफोरबायदि होनांगौना फेसनसो मोनलायलांलां साफ्रा आगदा फैसाथा माबा आखिखै फन लालायनायलाय साफा फाग्ला र' एसे ओइ जारौ वेआर गोयिं इन माबा राइट हेन्ड साटाव होल्डिं 11 फन लाबायिं हो मा होनखो इंलिश बुजियाखै बर'नि होनसै माने साथा लानानै फन लालायना थाबाय अबाय थांगोन होनदां सान्दुं गोसायाव हे आं माबा आब' गुमैमोनाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय एफा सान्दुं गोसायाव थाबायना थांसै आरो नों आं गारि नेदोंमोन ओमफ्राय गारियानो फैयासैना ओमफ्राय थाबायथारबाय आङो अ आच्छा आंबो बिथिं थांगोन थाङोबा आं थांबा जागोन नोङो सुइसि पालसार आंसो मैयासो हरफैनाय जादों आंनि सासे रुममेट लोगो थाफायोना सुवारा आंनि गारिखौ सालायसलाय माबा हाब्रु खालामबाय गोजाम मोनो बेखायनो गाज्रि मोनाब्ला आं थांफाजागोन नोङो दे आदै लांफैबा थांफाजागोन सान्दुं गोसाथारना फै गाखोदो होमबालाय थांनोबा थांनोसै सान्दुंआबो गोसाथाराखैथ' फैदो होमबा बेनो नामा औ इनो ओमफ्राय आदानि मुङा मामोन आंनि मुङा मार ओहो आंनि मुङा सोमखोर बसुमतारी नोंनालाय जारौ आंना समायना ए ओमफ्राय आदा दै लोंलांजागोन नामा दै नांथ'ला नामा मालाबा लोंसै नाम्बार मोनगोन दे हेल' ओइ र' थांगौलै दसे माबा नै आं मुलि लांफैदों दे माबा सासे लोगोनि मुलि लायनांगौना लोमजानाय बेखायनो दे नाम्बारा दे 972894 जाबाय ना बे मिसखौ थांनाया आंनि जागोन दे होमबा थाथ'दो नामा आं थांसै मुलिबो लांनांगौ सासे लोगोनि बे रुममेटनिनो बाइक बिहरदोंमोन जाम्बाबानो थावबो सोखाया हाबबाय होमबा आयौ फानि नोंसो आदा बाजै गैया मालाय शिलंआवसो बेरायहैदों फै सिङाव नों बेयाव जिरायथ' आं दै लाबोनो हेल' ओमफ्राय सोरमोनलाय अ सोमखोर जेबो खालामाखै ओरैनो दं जाथ'वाखैनो संथ'वाखै बांद्राय टाइम जायाखैना ओंखायनो संथ'वाखै फानि सोरबा रायज्लायबाय थादों नोंलाय दोनथ'लाय सोरमोन बेलाय ओइ माबा सोमखोर बयफ्रेन्डसो नामासै ओहो नङा माने आं दाख्लै फैनायाव गारि मोनाखैमोन ना ओमफ्राय आंखौ दोनबोदोंमोन आरो फुंजा ओंखाम संहैनोसै सानजौफु जालायबाय आदा बाजैयाबो साननैसो उनावसो फैनो